Jai Besar Kenangi. Bakai Allah Amai Bukani Kai Nibe Bukuti Bakai Allah Jangan Dibauka Nibe Pinai Bukara Logo Kedem Mutagi Kasebos Kananai Joko Sagan Alweisur Ketumpat ini Dunia Betang Ikut Omleora Dan Kedam Betul Tenaga Dari Kedam Betul Dengan Sangat Dengan Binikai Dengan Saya Ketumpat ini Sapram Kewes Kananai Logo Saya Bapak Kedam Yang Sore Baik Nunggu. Thank you.
Corona bizi लायाबा बेंकआवबो हाबनो मोनलानो फैसा बख'नो मोनलानो दा सरकारा थिननाय बायदि जों हायनो गोनां जादों बिजिनि थाखाय ओंखायनो लादो आरो सोरबाफोर बे गामिफ्राव लायाखैबा बिसोरबो लाफैनो हागोन आरो दा आसाया जोंनिया खबर होखादोंनो ओंखायनो गोख्रै फैनानै लाफैनो हागोन फ्रि ला बाथाय नोङो कन्ट्रलनि माने मोनजाया Jangan kami itu macam buja, buja, naik sana ibu. Asa sumila, naik मा रानदों बेयाव बेदर मानि गोदान बोसोरनि रंजादों इसोरा दैदेनबोनानै गोदान बोसोरखौ मोनहोबाय गोदान बोसोर आगान होनायनि लाइन जोबनो रोङाखैनो जोंनिया गोदान बोसोरनि पार्टिया लाबो जाफायबाय सेंग्राफ्रा न्यू इयर स्पेशल पार्टी मानि पार्टीलै 2022 kemenangannya mabi di mana? Mudah-mudah. Mau jalan? Lain dah. Ini itu suno. Enjar jarum atau? Ya, enjar kau. 2022 nih nama usaha ada. 2022 nih. Mani होथारदों माथो बरिया सोलादों मानि बेलाय पार्टियालाय गोदान बोसोर फैनायनि होथारबाय बरिया गोथाव जाथारदों अमा Ekus kuis soal जोंनि बेफ्रा
गोथाव एकदम गोथाव बियो 2021 इसोरा मोजाङै मोजां दैदेनलांनायनि जागोन 2022 आव मोजाङै मोजां दैदेनबोनायनि थाखाय खेलागाव बग्रिबारिनि आइजो लोगोसे सेंग्रा सिख्लाफ्रा नै बरिया खाना जागासिनो दङ